दिनैनि थासारियाव जोंनि बे 14 नं चिरांदुवार समस्तियाव BPF नि जे थासारि BJP नि जे थासारि बेयो जेबो जोंनि समस्तियाव UPPL नि अनगायै जेबो फेक्टर नङा होननानै जों साननानै लानो हायो आरो दा जिखिनि APBA जे गोदान राजनितिक दोलो जोनोम जादों बे राजनितिक दोलोआ जोंनि समस्तियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै जोङो दिनैहाय बुंनानै लानो हायो। जोबोद साबायखर बे समाव नोंथांमोना जे जोंनि जेनेबा हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि जोंनि युथ्सनि जे हाबाफारि बेखौ जोङो दिनै नैबे रनजित बसुमतारी EM सारनि न'आवनो जों लानाय जादों। दिनैनि जे स्ट्रेंथ बे स्ट्रेंथखौ नायोबा जोङो बेखौनो बुजिनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि UPPL दोलोआ नैबे जोंनि 14 नं चिरांदुवारनि जे समस्ति बे समस्तिया जोङो दिनै देरहानाय बे रोखा होननानै जों दिनै फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जोंनि बे समस्तिनि जेसेबांनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि UPPL दोलोखौ देरहानायनि जे सार्थआव दिनै अहरह दिनै खामानि मावगासिनो दं आरो जोंनि युथ्सफ्रा जेसेबांनाखि जोंनि UPPL दोलोनि जे माखासे नेम निथि माखासे खामानि बिथोन जों बे बिथोनखौ जोङो दिनै मावफुंगासिनो दङ आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जिखि थासारि फैया मानो नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिया रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो। 14 नं चिरांदुवाराव जुदि UPPL नि बिजाथि होयोब्ला देरहानायनि सावगारिखौ नोंथांमोना इयुन हिसाबै माबायदि नुदों? बेखौथ' जोङो बिराद सारप्राइज होननानै जों साननानै लायो। मानोना बे समस्तिया दिनैनि थासारियाव जायखि बिजाथि फैया मानो बे दिनै UPPL दोलोनि हेंथायै रावबो गसंनो हानाय नङा होननानै जों दिनै दाथियै बुंनानै लानो हायो। नाथाय जों माखासे बेलायाव नुनो मोनो नोंथांमोननि कटिं चिराङाव BPF दङ, BJP दङ, APB दाबो जोनोम जानाय माखासे राजनीतिक पार्टिफोर दङ। बेनि बेलायाव माबायदि कन्टेस्ट जाथावथाव? दिनैनि थासारियाव जोंनि बे 14 नं चिरांदुवार समस्तियाव BPF नि जे थासारि BJP नि जे थासारि बेयो जेबो जोंनि समस्तियाव UPPL नि अनगायै जेबो फेक्टर नङा होननानै जों साननानै लानो हायो आरो दा जिखिनि APBA जे गोदान राजनितिक दोलो जोनोम जादों बे राजनितिक दोलोआ जोंनि समस्तियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै जोङो दिनैहाय बुंनानै लानो हायो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।